aku berat godaw-sodaw ita salah WhatsApp berat godaw-sodaw Mama, komen mana hoदों आरो बियो komen Mak, होदोंमोन ita bila? आंखौ बुनो हायदों बियो बेना बेफोर Ita sabra, isi tasku. बेना Yo, yo. दाखालि आंखौ बिराद महब्बत नाम खालामदोंमोन बियो नोंनो खामनो होनाय माथो जालायबाय नै मा बुंखो बेनोमोन रायजोफोर बिनो खामनो होनायफोरा रावबो नायाखैबाथ' खोमोन हायगोन र' आं नायदों ना नै दे गाइसफोरा हायलायदो सोर मोजां मोनदों कमेन्ट खालामदो मिथिंगा बर' मोजां मोनदोंब्लाबो कमेन्ट लाइक खालाम साबसक्राइब खालाम साबसक्राइब खालामना हो Yo, nih, live nih masih demi yo. बेयाव नायगोन सोर कमेन्ट खालामदों आरो बेयावनो नायनोसै अबे मबाइलाव नायनाय जाया मिथिंगा बर' हि Hai bro. बिशाल नार्जारि हि लिपिदा मनजनखौ मिथिलाय लिपिदा सोर लिपिदा Filipita ini लिपिदा मनजनखौ खिथिलाय मनजनखौ खिथिनांगौबा बैलाय Ano guys, इसको आंनि दुकानाव फैनायखाय जोबोद गाहाम मोनदोंनो मोजांबो नांदोंनो Aduh, रायदा बसुमतारी नाइस बर' like you, like on come. मिथिंगा बर' ब्लग आं बेंगालनि आदा दे अनसु मोसाहारि बिहावसो दैमु बसुमतारी आदा एलराम बाजैखौ देखायलाय Masih hayakhै दा बे आंनो दायो दुकानाव दङ मारैथो देखायनो हादोंसो आंलाय Dahaydın da yo. फैगोन दानसो फैगोन दैथुन क्रिस्टियन मा दाखु दाखु माने Nungsi daku. दाखु Daku. लेपिदा फुंजानिसो आं फुंजासो आं Fungja. Mana? Bahasa mana ni? Mau tanya ya. Ni be, nandroi ni no khachinya le. गोरोमदाव बसुमतारी खाथियाव थाफानाय गथ'खौ सल' खननो दिन्थिलाय दे सल' खननांगौनो दे Kalau bukan dari mulai. Bicara yo, bicara yo. Kalau bukan. Asal lu दैमु बसुमतारी किचेन पक'रा जानो लुबैदों आदा एलराम लाना फैलाय जागोन ब्र थांगोन लाना हांगोन दे दैमु बसुमतारी बिथांनि दैमु बसुमतारीखौ डाइरेक्ट चेनेलाव नायहैनानै साबसक्राइब खालामना हो आं बुंना होबाय channel berdua bisa. बिरसा बिस्वाजित बसुमतारी हि ब्र मारै दङ मोजाङै खबरफोरा मोजां दङना अनसु मोसाहारि बिहावसो अनसु मा होनो अनसु बिशा नार्जारि मा खबरा दा मोजां खबरा जोबोद मोजां खामानि मावगासिनो दङना दिनै दायो बेस्थ' दा रावबो गैया कास्टमार गैया नों खामानिया लोब आंनि दखानाव फैदो बैसागोनि थाखाय सोरबा बैसागोनि खारेज थिनदो आंनि दखानाव फैदो रायजोफोर दैथुन क्रिस्टियन मा एसां पुराला नुदों माने माबा स्रांनि आरो बे मिथिंगा बर' ब्लग आदा मोनसे मेथाइ खनलाय I love you hết बारा मोजां हाया दे आं उनाव मोजां गायगोन आं उनाव मोजां रोजाबगोन बुंनो नै गायना होब्रा थाखाय सरि माइक लायनो रयो सुनिबार ना कास्टमारफोरा फाग्ला सिनगोन ना सुनिबार खाय आं गायाखै दे लेपिदा बर'खौ गायनो होसो कल bilang pula Lepita Fungja bodoh ya लिपिदा Fungja babli कोनो promo I love you so much thank you so much बिशा नार्जारि मा ओंख्रि जानाय आदा माने मैथा भाजि मैथा गोखै आरो ओरैनो बाथोन
Hanserak Kaklari, hi ada Makober, li ang Golparaniफ्राय Parani ang. Oh, nunggu deh, thank you so much. Golparani balai. Cepet mentang. Gedeng tahu. Jangan mana sih. Kono we ada dia. Dia berat jamba masih paltu masih. bini pura dah palsu dan. Onsubat mendari tangnya ko hago men nani tu kana. Bat gari para ya ne kanai tinjana ini para se tanggen. Tempat ibu noa. Kau nuh kan berah ini hu. PR onsuma wow. Mitingga poro ada di Indonesia YouTuber ini try kece kamai ke. Di perkerjaan lama pun nah ada nge. Mana sikau dah ya sikau. Sebab waktu berapa sebab masih berapa waktu kalau ke sebab berapa sikau kam ke sebab berapa angin sana ke hek kam ke. Pi kaisa angin pun nah ya. Rau bu YouTuber pura bunga. Pele pura YouTuber bunga ya bisir musyaci. Kau kan di original ek na berapa kentaya. Bisa kamai ke YouTube bisa kamai ke mana kentaya lo. Kentaya. Buat bawa siapa nama kita. Kerja Guru ibu sementari. Porla Buddha. Thank you so much deh. Jangan. Roji ibu sementari ada. Thank you so much. Lela Peta Smoking and thank you so much. Kono promo nengnak kalprena kabu seto. Asyik. Sarpan. Esodundong wa. Kalprena ne esodundong. Hasil semua tu. Eksa segel pun hasil. MRO तेरे नाम की खोद ना हो जाता है ना कौन बात है मैं ये से नहीं कौन बना बस साला पगला थैंक यू सो मच दे नजर ते मारी खोरम ता पुस मदारी तेरे नाम को सोलो कौन होलाय ते kan Ma. तेरे नाम कौन बात कौन बात Hei tu siapa kau? Harus siapa kau mereka? Hangar official. Heskar official. Oi gola. Hekar. Photo music. Ada में थाई रेजर play. उन तब चिक ताहा पुला. सुनिबार थाके आं मेथाइ खना. Heskar official. खायसे हो खायसे. Mana kese ho undang deh. Hindiau. Haglar ru. Berapa? Haglar ru. Oi elogra. Haglar ru. Oi elogra ada. How are you underwear? Mane ang untuk kan dengar kapan bawa sindong. Photo music ada ya neng jatuh ku naya. Ang barang mudah buat. Mana ni nak? Ada ya Angni jadu kau naik nana ya. Naik Hello. music jadu. Oh, Ma. Kalau mulai ang naik kan. Asok usuk. Brazil puro. Mari acil. Do you? Jengnya orang itu. Tanggal itu. 50k subscriber dah kalau ang tanggal datang nahat tua. Tapi bisa enggak kok? Pemainnya pakai Korea lagi loh. Thank you so much. Kono promo. Apa beran? Macam kok. Beku. Benang ya ang Kasih ya. Benarnya apa tak cepat? Oh. Kasih Ardi temari. Iya ada makhluk mudah. Ardi mana? Ardi temari channel ke subscribe kalau nah mana dia. Ibu metai berat sampai video lama ya lebih Ardi temari video channel ke subscribe kalau nah. Subscribe. Kulti Puro. Hey hello. Hi. Thank you so much. Kilian temari elogram. Munam tenglei nengge. Duguya kina mah. Duguy bay pra duguy apa lang namun ani horok tu duguy. Deh, Asian, munam sur. Apa lah? Giritar bro, hello ada. Hai. Halo, isura kono Brahman oh ini. Lepita monjan bab lip. Bab. Geram dawo sementari. Salaya nama Tania. Oh, itu tanganan telak.
Mulan phải dẫn này sao là bình. बिसोरो दुइ बोसोर जाबाय बियो 3 बोसोर जाबाय Ang undi termane. yes Kono promo ơi hai hai deh SP hospital eloram nang 추유ब्라 그는 추유 आंनि आखायाव दुदांबाबो साबोनजों सुयो डेटल साबोनजों सुनांगौ बेमारा खारगोन भारतनि बुथुमदारि हे आदा कुलदीप बर' खनसे मेथाइ रोजाबलाय दा हाथ'ला एसेनि उनाव खनसे आरो कनक ब्रह्म आंनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामदो टिमफ्रा आदा दे कनक ब्रह्मनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामना हो बेबो गोदाननि ब्लग लाबोयो मोजांनि ब्लग लाबोयो Blok sih yo. माने आं गासै हारिखौबो अनो नोंबो हारिनि आंबो हारिनि जों हारिनि थाखाय अनो बेनिखायसो नों हारिनि थाखायसो आंबो हारिनि थाखायसो अनदों आरो लेबिटा बोरायबाय मन्जना गैला दाबो देरनो रोङाखै मानि थाखाय देरनो रोङाखै गाइखेरबो मोनजायाखै गाइखेर लोङाखै Kra. गिरिदार बर' मा खबर आदा मोजां दे SP हस्पिटाल माथो नों खामजाबा आखाइ सुबा नों सुयोब्रा आं साबोन सुयो खामजायैनि सिगाङावबो खामजानो नागिरदोंबाबो साबोन सुखायो आं गिबि सान ब्रह्म आदाया हिनजाव लाला नामा बोरायनानै थासैमोन औ जागोन जेबो नङा भारतनि बुथुमदारि मा खालामबायदों आदाजों माथो दावराव बिदिनो बेनो दावराव खालामबाय हानाया बेनोमोन बदनाम खालामबाय हानाया लल' बाय राप सं गायदोलै Rap song. Yeah, cái được. rap song Yeah. दा गासिबो Hello. Debra, rahu nukhya nei thi. Dia rap song wale. जाबायब्रा टुटाल गेमिं हि उर्मिन बसुमतारी ट्रन लादोब्रा नोंनाबो आदा र' 50k साबसक्राइबार जाबोला आंनो ट्रन लागोन बेनिखायसो आंनि चेनेलखौ साबसक्राइब खालामना हो आंनि चेनेलखौ नामा साबसक्राइब खालामना ला 50k sao jildi. टुटाल गेमिं हि हाय कनक ब्रह्म थेंक इउ आदा दे गिरिदार बर' सिनायदोंना सिनायाखै आदा सोर गिरिदार बबेफोरनि गिरिदार दे गिरिदार नों बबे जायगानि गिरिदार आं सिनाय मोनाखै आरो अशोक कुमार बड' खानाय सिननांगौमोनलै आदा फै 4 नाम्बार आंनि थकायाव फै आं खानाय Disturb. Lại phương này. Disturb. खामना Rồi, ăn lại cứ nói lại cứ. बाहाय खेंना बाहाय खेंना कल खालामनाङा Disturb đấy. Được nè. कल खालामना दे डिस्टार्ब लाय सासे मानसिया कल खालामना होदों लयेल कल खालामदों डिस्टार्ब जायो आफामोनखौ फरायनाया बारग'लांबाय बे माबा खालामदोंमोन ना SP हस्पिटाल ग्रेमथिखौ लोगो हमाखै नामा एलराम र' लोगो हमगोन आं दायो थांनो सम जायाखै 50k लोगो हम 50k टुटालके माखौ कमेन्टआव खोन्थाहर आदा आंनि बड' मिउजिक चेनेलखौबो मानो साबसक्राइब मानो खालामाखै आदा एलरा दे ना बड' मिउजिकनि चेनेलखौबो साबसक्राइब खालामना हो रायजोफोर बड' मिउजिक Banjar Purma, हिन्जाव लादो दे दे हिन्जाव लानांगौब्ला 1 मिलियन साबसक्राइब जाबासो आं लागोन आं 1 मिलियन नामा साबसक्राइब खालामनांगौ गिरिदार बर' उदालगुरिनो दे बा नंगौ नोंनि आरो सङा बिदिनो हिट दे Biar sampai. सेफ
blogger MG 먼전코 잠바바 누든 마트 Bro, 마한 먼저. 마한 비야 Saya bilang, saya best blogger. 마한의 대부 Saya best. Mana? Kilian Timari Saya Nusa. हिन्जाव गराय मोनबावगोनलै नोङो आसो नोंखौ गासैबो गोसो खायथारो नों फंबाय नों थिगखौनो बुंमारदों नों थिगखौनो बुंनो हादों लल'बाय आंखौलाय सिनायदोंना सिनायाखै सिनायदोंब्रा नों लण्डननि Mani? लल'बाय लण्डननि फाग्ला रस्टार ओइ आदा नोंनि चेनेलखौबो मोनबा 5 एकाउन्टजों खनथाम साबसक्राइब खालामजोबदों आदा दे जागोन थेंक इउ स' माच एस मुसारि हि हाय गलटिप Kau mau कल mana? खालामना डिसप्ले कल खालाम फाग्ला कल खालामनो दे Tunggu jeng bala. कल खालामना दे Bisa kadang. কি কৰি আছা ঐ বডিটো বোৱা আমি কি পইচা লাগে বজাৰ ঘূৰিবানো मा जागोन नोंनिया Ya hebat. नों हासुयो मोनो आंनि भिडिअ कल आंनि लाइभखौ जानला मानो डिस्टार्ब खालामनाङा Ang baik pun kesungguh. सोरबा मिस कल खालामदों सोरबा एदाव हरदों Bisa siap. दिनैनि थाखाय सोरबा बैसागुआवबो सोरबा रंजादों सोरबा बैसागुआवबो मोसायो बिदि बायदिसिना सोरबा जादों लोंदों बेबायदि आरो কি খবৰ दे रायजोफोर आंनो एसेब्लाबो बेदर हरलाय हायोब्ला बेदर हरलाय सोर हायो बेदर हरलाय आंनो थाखा फैसा नांगौ जादों हरलाय Oh, चिकेन पक'रा जानो बेदर हरलाय 100 थाखाबाबो जागोन Dile, kau tunggu. Kau lagi kau tunggu ada दे फटाफट रायजोफोर आंनो बेदर हरब्रा कल खालामनाब्रा माथो कल खालामदों Kau lama kalian ni slow ya. नेगास फ्लो ada gaya dia aja ni 100 थाखा हरलाय No, dengan ini kata kamu nasi goreng ini chef blogger MD di istilah disturb kamu kol खालामनानै बेयाव नङा बे खोनाव लागोन masuk bila. बे गारियाव सोंगाथै Daldi Wow, tu ya hafal bila kata ika. dia berapa hai baik krim kau pun Oh ini bra, acting. karena mana itu kan Deh, Puspa nanti lah Puspa film ni ya. Puspa nih kau nanti deh account number on ila itu account number on mana ya udah tadi orang hagan Scan kan mana? ya udah tadi orang Coba. ya udah tadi orang pitar ke daerah hot Live video live, just live channel. Welcome to my new. दे सोरबाया बैसागोनि नामाव मा बेदर जागोन कमेन्टआव खोन्थादो दे नायनोसै दे Kasih malam tu berapa kilo? Dish nasi deh hei dia nam bra mana jigo बेदर बेहाला मोजांनि बाथ्राफोरा बुंब्रा दे आंनि भिडिअ'आ बबे जायगायाव थांदों ट्रिस्टिनि जायगाखौ खिथाहर जेनेबा Baksa udah budi. जेनेबा गामिनि नाम ट्रिस्टिनि जायगा आरो आंनि भिडिअ बबे जायगायाव थांदों माने गोजानाव बबे जायगायाव गिदिंदों
नोंसोरबो कमेन्ट खालामनायफोरा बबे जायगानिफ्राय कमेन्ट खालामदों माने डिस्ट्रिक्ट जायगा खिथाहरा आरो दे जोंनि आसामनिबाबो सोरबा बाहेराव थांनायफोराबो कमेन्ट खालाम दे Ayah, apa ya? लामाबारि बे लामाबारि Sur. Dek, dek. दे आरो दे सेंग्राफोर डिस्ट्रिक्टनि जायगाखौ खिथाहरदो डिस्ट्रिक्टनि जायगानि दुबाइयाव दङ दे थेंक इउ स' माच आरो Dubai. आरो कमेन्ट खालाम दे बबे जायगानि आंनि भिडिअ बबे जायगायाव थांदो कमेन्ट खालाम दे कमेन्ट खालाम डिस्ट्रिक्ट जायगानि बाक्सा आं बाक्सानि थेंक इउ स' माच आरो बबे जायगायाव डिस्ट्रिक्टआव थांदों आंनि भिडिअ कमेन्ट खालाम दे दुबाइयाव थेंक इउ स' माच आरो चेन्नाइ दे थेंक इउ स' माच चेन्नाइ दे कमेन्ट खालाम Mak, aku. Ngale. Loh, aku mau hono deh. चेन्नाइ दे आरो कमेन्ट खालामजोबबारा जायगानि हायद्राबाद आरो थेंक इउ स' माच आंनि भिडिअ बबे जायगायाव थांदो दे हायद्राबाद फालुपुं बाक्सा लखिमपुर थेंक इउ स' माच आरो दे आरो कमेन्ट खालाम आरो बबे जायगायाव थांदो दे कमेन्ट खालाम जाय आंनि लाइभआव कमेन्ट खालामनायफोरा आंनियाव डिस्ट्रिक्टनि जायगायाव कमेन्ट खालाम टंला NS मोसाहारि नङा बै डिस्ट्रिक्टनि जायगा खोथाहरो डिस्ट्रिक्टनि जायगानि आंजुलि बेहा आंजुलि कल खालामनाङा आं बर्डारावनो दङ दे बबे जायगा बर्डारावनो दङ दे खोन्थाहर आं बारिया सकानि Oh, kamu disuruh enggak? दे नों साना फानगाव दोङो दा Mama. दे आंनि भिडिअ गबराव थांनो थाङाखै दालाय गबराव आंनि भिडिअआ गबराव थांनो थाङाखै कमेन्ट खालामलाय सोर सासेया गबराव नायदों बेहा क'क्राझार दे थेंक इउ स' माच देलाय सोर सासे गबरनि मानसिफोरा नायदों देलाय कमेन्ट खालाम सोर सासेनि मानसि गबराव नायदों दे कमेन्ट खालाम सोर सासे मानसियानो गबराव भिडिअखौ नायदों आंनि चेनेलखौ माने कमेन्ट खालाम Bra. Ang bayi deh. Hei, ya pun ayo. दे खोन्थाहरदो कमेन्टआव खोन्थाहरदो Ang gedam nữa. Wow, tàu rèn này cơ. मा जाखो कमेन्टआ मेंबाय नामा नोंसोरलाय Ang bu YouTuber आं जानो सानदों ट्रेनाव ada. दं गबन मोनसिगोन दे थेंक इउ स' माच आंबो इउटुबार जानो सानदों Jangan coba ya. आरो गलाघाटआव सोर नायदों देलाय गलाघाट जायगायाव सोर नायदों दे कमेन्ट खालाम कमेन्ट गलाघाटआव सोर नायदों कमेन्ट खालाम गोदाव सोरावसोलै बियो क्रेकसो खर'आ जोंनि हारिनि थाखाय क्रेकसो बिबो Dari sini गलाघाटआव juga. सोर नायदों दे गलाघाटना रावबो आंनिया नांदो Baksa itu lagi ya, kalau बाक्साफोरा baksa. गलाघाटनि रावबो गैया माथो Komen không là một trường. Komen không vậy. Không vậy. Komen.
आंनि चेनेलखौ साउट आउट हो गलाघाटनि रावबो कमेन्टखौ होआखै गलाघाटनि दे गलाघाटनिफोरा रावबो कमेन्टखौनो होआखै सासे सानैबाबो जागोन भिडिअ'आलाय थांनोबालाय थांदो 야, 너 니네 선배치 해야겠어. 니네 성관. 니네 성관. kamla Julia, oh ya da ondan please minset video ko kalam lai. Only minset lo. Eh, video dia kamu nak guna ni. Ma video ni, dah. Ondan minset video. Mà ra không được đưa ra hai bé đây gì rất cười mà cô bị sắp lại ni bị cao dùng đậm mà đi phần mặt trắng rồi cô bị à Plastik pro sudah medang nih lah. Plastik pro nih pun lah. Plastik pro orang terakhir sana le yang bawa orang maju pun mau tinggi nih no. Mà sẽ cái lỗ muốn là Dix Pro đấy vậy. Ok, anh nói sắp lại tôi sẽ đâu có sắp lại đâu có tôi là đâu có chuyện là nên đâu chịu đến mình. Em muốn đâu kìa? Này, chúng ta có siêu bộ. 네, 가지롱아라 가지롱아 예, 가르벨롱 가르벨롱 첫 나이든데 Mike solo. 가르벨롱아 첫 나이든 Ngồi ra nữa. Muốn bà. Có nhiều lắm. Đây. Xem em rồi, hôm nay ăn răng này. Xem 800 원, 74 도 uno miligun. Oleh orang yang mana? Berapa? 74 uno. tayo manchipara mobile nate tayo manchipara beraiden besto apa tayo paiden beraiden nara tayo manchipara mana ya su aram nayo mana aram nayo angga video ko denai jase te गासिबो जय बर' हारिनि जय होन दे गासिबो जोंबो जय बर' हारिनि जय दे कमेन्ट खालाम कमेन्टआव दे जय बर' हारिनि जय दे कमेन्टआव दे जय बर' हारिनि जय होन 이 버스가 안 들려요 뭐라고 나 하? BC जय बर' हारिनि जय आंबो मोजां मानसि नोंसोरबो मोजां मानसि हारिनि थाखाय मोजां मानसि दे जय आरो जय होनदो दे जय बर' हारिनि आरो सोर हायो कमेन्ट खालाम जय बर' हारिनि दे सोर कमेन्ट होनो हायो जय बर' हारिनि जय होननानै कमेन्ट हर आं भिडिअखौ दोननाय जासिगोन लाइभखौ बन्द' खालामनाय जासिगोन दे 뭘로 주박했으리 Ê, mình không hay là dây nó dẻo sao ra cửa anh anh à?
गोदान लादों दायो ओइ आं सजा जानो गियोलै गियोलै आंबो गियोलै ओइ ले ओइ दे ओइ जांता बख'जोबसै गासिखौबो सिङाखै होद मा लोगो थुरसि गैया जायोना बे नै नायलाय मा खालामना लादों नोंलाय बेखौलाय अन्थाखौ खाथो माथो ओइ थाजारानो हामा मोजां नुवा Sabe? आयो जोंहा लाइट dan लाइट गैया ओइ केसियो बेयाव लाइट जोङाखै जायाखै आयु जायाखै नै माबायदि गाबखायो नङा मोजां नुवा बे बुस्थुखौ आरो मोनसेखौ सोना ओंखाराथ' नै बेनिखायनोथ' एक्सट्रा हरखादों बेखौ या ए सिङाव थोरोब थाजारानो मोजां नुवा माहा बायनाय दाहाय बायनाय नायनायदों दिनै बायनाय दा खाथियाव बायगोन नायग्रोदोंसो बबे मोजां नुवा हामासो थाजारा हामासो थाजारा हामासो अके राइट थाजारानो राव राव नाङा खामानि गैया थाजारानो दे बबे दुखाननि गाबलाय नै थाजारानो बे खाथियाव नायाखै आरो हामासो थाजारानो अके राइट नों थिगखौनो बुंनो हादों दे अ बे केके खाबाय दाखाय थाजारासो बे थिगसो राइट नों बुंनो हादों नों बुंनो हादों नै मोजां जाबाय नै बे मोजांनो बेखौ मोजां लाबोनो हादों बेखौ राइट लाबो बे लाइक मोजां अके लाइक माबायदि थाजार बायखो खम दामनि थाखा बैसारानो दङ नोंहानो दे जाबाय दे आं भिडिअखौ नायसानसै दे आंनि भिडिअखौ मोजां मोनोब्ला साबस्क्राइब खालामना हो लाइक खालामना हो आरो कमेन्ट खालाम मोजां मोनोब्लाबो लाइक आरो मोजां मोनोब्लाबो साबस्क्राइब खालामना हो दे Nè, con được video rồi.